नै गाइस बेनो आरोना रायकसमारि होननाय टाउना मोनफैबाय बेयावनो फैखादोंमोन टाइम पास बेरायनो बिदिनोसै ओमफ्राय जों एसे साव हटेलाव हाबनाय जासिगोन आरो माबा जानाय जायो नायदो गाइस जाग्रानि अबस्था अबाव हाबबावनांगौब्रा अबाव हाबबावनांगौ अबाव हाबगोन बेयावनो हाबनांसिगोन बेयावनो हाबनोसैलै बेयावनो हाबनोसै नामाब्रा हा मा जादों खनसे जाफैदों मोजां नङा नामा हा बेलेगाव अबाव हाबगोन दा ओरैजाय हा मा होनदों थोस मा जिनिस बिलाय आंथ' जाफेराखैलै बेखौ मा इयो जेनेबा माबा बेसांनो इलाय आंना सफैबाय नै सिंग्राजों साहा आंनाथ' बेनोसै जाग्राया गाइस नोंसोरथ' मिथिखायो फेभरेट आंनि नोगोर मानसि जायो माथो हटेला माइखौ हो लेवरा वेलकाम इनस्टा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय लोगोफोर दिनै लोगोफोर बरियानो बेरायनोसैलाय आरोना गाजानो गोदाव सोराव मोनदों नालाय न'फ्रावबो थानो बानानै गोदाव सोराव मोनोलै लोगोफोर बेरायनोसै एसे बेलासिनि गुसुनो ओरै टाउनथिं थांलाबायनोसै आरो बरियानो बेरायनोसै लोगोफोर बिदिनोसै जोंनालाय बेरायनाय लोगोफोर ओमफ्राय नै बागाना बरिया बे जर' दं नै लामाया जानो थान्दा थान्दानो टाइम पास बेरायहैनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना मोजां आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जागायजेननायनिफ्राय लानानै आरो अन्नानै मोजां मोनोब्ला साबसक्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो थांसै नै सानाहाय बेलासिबाय आरोना गाइस सानाव नै बेलासिनि बेरायनोसै जोङो थान्दानो ओमफ्राय गारियानो गारि फैखायोना आरोना नै लोगोफोर नायबाय था अब्ला ओमफ्राय नै लोगोफोर आंजों सोर फैफादों आसोला नै आसोल बोरै खबरा होलां औ बबाव थांगोन जोङो बेरायनोसै ना बेलासिनि औ ओमफ्राय होलांसै दे अब्ला होलांदोथ' सलायग्रोदो नोंखौ एटेक खालामनो हागौलै हेलौ गाइस जों थांगासिनो आरोना होलांगासिनो जोङो जायगा मोजां बरियानो नायलांबाय था लोगोफोर ओइ आसोल मासि स्ल' होबोदो थाबनो लागावबो एटेक खालामजागोनबो उनाव हारसाफोरजों बङालिफोरजों फाग्ला आं गैयाबा मा जागोन नोंहा एटेक खालामो बिसिनि जाथि आरो दा मोनाबाथ' मानसि बुथारनाय खोनादों बे जायगायाव बारा गोबाव थाजाया इसिबो थांसै सा लोंहैनोसै खरदा जाहैनोसै मिस्थि जाहैनोसै आपेल जाहैनोसै लागाव जारखाना गारियानो गारि होखागोन दिनै जाखावनायाना ओइ गारि गाजा फैगौ बेला नै बरियानो लेट्स ग गारिखौ नायै नै गारिया होबोगौ लागाव थांबाय थांगबायसो गारिया गाइस ओइ मा गखो बा फाग्लासो ने लामाया हाइरडखा नै गाइस बर' देखायनि आं नै गाइस लामाया नै हाइरड गारिया थांलाय फैलाय बरिया बागान दं सोरगिदिं नै फेभरेटनो नायलांबाय था
गाइस दायो रायकसमारि ना मा रायकसमारि होननाय टाउनखौ मोनफैबाय आरो ना मोनसिगोन मोनबायानो होनदो बेयाव जोङो एसे नायनोसै जाग्राफोर साहाफोर लोंहैनोसै ओइथ' आसोल र' आं सालायगोन होमबालाय उनाव फै नोङो आं सालायगोन मोनसिगोन गाइस नायदो एबार नै गाइस बेनो आरो ना रायकसमारि होननाय टाउना मोनफैबाय बेयावनो फैखादोंमोन टाइम पास बेरायनो बिदिनोसै ओमफ्राय जों एसे साहा हटेलाव हाबनाय जासिगोन आरो माबा जानाय जायो नायदो गाइस जाग्रानि अबस्था अबाव हाबबावनांगौब्रा अबाव हाबबावनांगौ अबाव हाबगोन बेयावनो हाबनांसिगोन बेयावनो हाबनोसैलै बेयावनो हाबनोसै नामाब्रा हा मा जादों खनसे जाफैदों मोजां नङा नामा हा बेलेगाव अबाव हाबगोन दा ओरैजाय हा मा होनदों स' गाइस जोङो बेयाव हाबथ'ला ओरै बेलेगाव हाबहैनोसै सालायदो गादोलै स्पिकिं स्मकिं जाखावनोसैलाय टाइम पास लागाव बिमाबो अबाव दं साहा हटेलालाय बोरो साहा हटेलाव हाबखानांगोन थोस मा बहा हाबनो बेयाव दंमोन माथो फाइनालि गाइसफोर जोङो दायो हटेलाव हाबबाय आरो ना जानोसै साहा लोंसै बोरै जानोसै नै साहा दे दादा साहा हबो साहा दे साहा एकटा साहा एकटा साहा एकटा दे आसोल नों चावमिन जानोसै नोङो आं जायालै साहा ओमफ्राय फुरि जानोसै आं नङाबा सिंग्रा बै फुरिखौनो जानोसै आं जायखिजाया जागोन नायग्रोनोसै हटेलनि अबस्थाया गाइस थोस मा जिनिस बिलाय आंथ' जाफेराखैलै बेखौ मा इयो जेनेबा माबा बेसेबां नैलाय आंना सफैबाय नै सिंग्राजों साहा आंनाथ' बेनोसै जाग्राया गाइस नोंसोरथ' मिथिखायो फेभरेट आंनि नोगोर मानसि जायो माथो हटेला माइखौ लेवरा